खुलुमबाय बेरेफुंजानि नोंथांमोनखौ बयखौबो तामिलनाडुनि लकेसन बेरेफुंजानि मोजांथार कम्पानि ओरैजाय बापरे मोजांथार खामानि मावो दै टेंकि र' नोंथांमोननो कम्पानिखौ एसे देखायना आं मोजां मोनगोन खोमा बालु बारनायो बर'फ्रा मावलागासिनो कार्टन गलायनाय कार्टन कम्पानि आरो नायो दै टेंकि माल बेयाव बालु थाहैयो आरोना बालुआ थाहैयो ओरै मेचिन दङ This is fixed body. पेपारा बिदि थाङो आरोना पेपारा